जतन खुलुमखा हामबाय दिनै जों खायसे दिनै प्रेस मिट जत साइबाना जों रिसेन्टलि 22 तारिखआव जों दिल्ली थांखा दिल्ली थांनाय बेपारantigi जों जे कक साख्लायनाय फैलानो पार्टी आईपीएफ नि अंगुई फैला हामबाय मारावो जिनि बरं बनां होम मिनिस्टर ऑफ इंडिया जिनि अमित शाह जी नो ते जिनि यूनियन मिनिस्टर ऑफ ट्राइबल अफेयर अर्जुन मुंडा नो बरकनो जरारामनि बागै विशेष के जिनि होम मिनिस्टर आंबो ब्लाइ हामबाय मारावो आगनि स्लाइ अजरावो ब्लाइ खनो जिनि गाहाम मालाय माने उनखा जों प्राय आध घन्टानि ऊपर जों बबाय कक सालायखा ते कक सालायन बिसिंतुई आं लुखा बनि बेलाय गचनबो वेलकाम खालायखा ते बो माइन्डली बो गाहाम खालाय चिनि कनो खनाका आं फैलानो बरो जों खम याफाखा एफो जों रिसार याफाखा आनि लगे तंगो जों ते कथाम चिनि लीडर चिनि सीनियर एजीएस जितेंद्र वर्मा ते चिनि एमएलए प्रशांत देव वर्मा ते जरन त्रिपुरा जों थाङै बबाय ठीक 22 तारिख 5टा समय जों बय मालायखा बनि परिवार जों बनो डिटेल जों सालायखा स्पेशली चिनि मेमोरेंडम जों बरो कपि रखा ओ मेमोरेंडम जे पॉइंट मनी वन बाय वन बनो परेखना रखा बो परेखा और जों पहिले साइमनो आं रिखारो चिनि एक नंबर चिनि पॉइंट डिस्कशन Tripuraland state with demand ओबनो जों साका इट इज आवर प्राइम गोल चिनि IPFD existing money एक चिनि लक्ष्य उद्देश्य ओबनो जों एडीसी एरिया नो शेड्यूल एरिया जों स्टेटहुड खालायनाय ओबनो चिनि अल्टीमेट गोल ओबको जों मनो साका आजरा बो काम के खनाका बो साका यस अब तो डिमांड तो खामनो किंतु अब सीरीज ऑफ डिस्कशन अब नांगो अब जों टॉक नांगो अब not 1 or 2 days जों सीरीज ऑफ डिस्कशन बोथ पार्टी बोथ स्टेट गवर्नमेंट हेज स्टैंडर्ड गवर्नमेंट अब नथिखौ डिस्कस खालायनाय हिसाबै ते बसाका अब नो डिमांड मनो अब नो खालाय थांदि इट इज अप टू योर मैटर